खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय BTC नि सिङाव थानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ आयेन बेरेखा दखलगिरिफोरनि आखायाव गोग्लैना लासै लासै सिलिंखार जालांनायखौ नुनो मोनगासिनो। आदिबासी आरो माखासे बर' समाजनि आयेन बेरेखा दखलगिरिफोरा सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामा ओनसोलखौ एवस्रांनानै गिदिर गिदिर दंफांफोरखौ दानफायना फोजोबस्रांना न' लुना थानाया दासिमबो सोलिगासिनो आरो सानफा एफा बांलांनायखौ नुनो मोनगासिनो, जायनि थाखाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ लासै लासै सिलिंखार जालांनायखौ नुनो मोनदों। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइनि 5 मार्च खालि सिखना जोहोलाव पार्कखौ हायुङारि पार्क महरै रायजो सोरखारा फोसावदोंमोन। गल्डेन लांगुर आरो 140टा रोखोमनि सिखिरिफोरनि थाखाय बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ मुंदांखा, नाथाय BTC सोरखारजों लोगोसे आसाम सोरखारा बे हायुङारि पार्कखौ रैखाथि होनायाव फेलें जानो गोनां जादों। गोबां गोजाम दंफांफोरखौ दानस्रांजोबनानै आयेन बेरेखा हाखौ दखल खालामना न' लुना थानायखौ नुनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव सानफा एफा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि महरा सोलायलांबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो मैया हाग्रा बिफाना सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ नायदिंनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे समावनो बेबादि हाग्रामाया जोबस्रांलांनाय, दंफांफोरखौ दानफायना सिलिंखार खालामनाय आरो न' लुना थानायखौ नुनो मोनना हाग्रा बिफानाबो सोमोनांनाय फोरमायो आरो थाबैनो आयेन बेरेखा दखलगिरिफोरनि हेंथा BTC सोरखार आरो आसाम सोरखारा गोख्रों एक्सन लानो नांगौ होनना NGO नि मावथि हानजाया सोरखारनिसिम खावलायहरो। थारैनो सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ जोबस्रांलांसिगोन नामा? आयेन बेरेखा दखलगिरिफोरनि आखायाव BTC नि सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआ थांजोबसिगोन नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि सिखांदों आरो जिंगासिनांगौ जानानै फैदों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव ससियेल मिडिया बायदिफोराव जानला मानला खोथा बुंनायनिफ्राय सांग्रां जा, नङाब्ला जेलनि आलासि जानो गोनां जानो हागौ। थिग बेबादिनो मोनसे जाथाया सोराङाव फैदों। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ समाजारि बिजोङाव गाज्रि राव बाहायनानै रायनायनि थाखाय सानै लाइमोना जेलनि आलासि जानो गोनां जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ समाजारि बिजोङाव गाज्रि सोंखारिनाय लाइमोन सानैनि मुङा प्रीतम मगर आरो दिगन्त माला होनना सिनायथिनाय जायो। बिसोर सानैया गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथा समाजारि बिजोङाव गाज्रि राव बाहायना बाथ्रा बुंना हगारदोंमोन। बेनि उनावनो धुकवाखाना पुलिसा बिसोर सानै लाइमोननि हेंथा गोख्रों एक्सन लायो आरो बिसोर सानैखौ धुकवाखाना पुलिसा खानाय जायो। बर'नि लेजेन्डारि गेदेमा मेथाइ खनगिरि रंसारि अरुण नार्जारिनि गोथार सारादुखौ मैया खुंफुंनाय जायो। बर'नि गिबिसिन आलायारन सावथुनाव आलायारन मेथाइखौ खनजेननाय रंसारि अरुण नार्जारि बिथांनि सारादुखौ गसाइगावनि तुलसिबिलनि आंगो नखराव दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिसाजों जयै लोगो नांनानै सारादुखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बर'नि गुबुन दोलोफोरनिफ्राय UG ब्रह्म, रबिराम नार्जारि, राजु कुमार नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गोबां बर'नि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। लोगोसे गोबां बर'नि गोदान मेथाइ खनगिरिफोर आरो हारिमु मोजां मोनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे गेदेमा देंखोगिरि रंसारि अरुण नार्जारि बिथांनि मुङाव गांसे बिसम्बि बेखेवनाय जायो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारि बिथाङा बिसम्बिखौ बेखेवना होयो। दासान्दि गासै भारत नाङैनो IPL क्रिकेट बादायलायनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो चिरांनि काजलगावआव सानै IPL क्रिकेट खेलानि जुवारिफोरखौ पुलिसा खानाय जायो। हमजानाय IPL खेलानि जुवारि सानैनि मुङा लाल चन्द्र बादशाह आरो हालिम आली होनना सिनायथिनाय जायो। खौरांनि बादिब्ला बिसोर सानैया IPL क्रिकेट खेलानि मुङाव साट्टा एबा जुवा खेला होदोंमोन। बेनि सायाव पुलिसा खौरां मोननानै बिसोर सानैखौ हमनाय जायो। सनितपुर जिल्ला एबसु आरो राङापारा दखरा एबसुआ सनितपुर जिल्लानिफ्राय बर' बिजोङाव फरायनानै सनितपुर जिल्ला नाङैनो मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनो सनितपुर जिल्ला एबसु आरो राङापारा दखरा एबसुआ फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। राङापारा दखरानि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टारनि साखाथियाव थानाय ब्रह्म धोरोम आफादनि सावराय नब्लाङाव बे बरायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङाबो बाहागो लायो। गरम बोथोरनि जागायजेननायावनो दिल्लीनि थागिबिफोरखौ दुंथाया हालाय हाफाय खालामना होदों। भारतनि बोथोर बिगियान आयोग एबा
IMDआ सानथामनि थाखाय बांद्राय गरमनि थाखाय दिल्लीखौ अरेन्ज एलार्ट फोसावना होदों। भारतनि राजथावनि दिल्लीयाव दासान्दि गरम बोथोरनि जागायजेननायावनो 43 निफ्राय 45 डिग्री सेल्सियासनि दुंथाय सोलिगासिनो दं, जाय गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव दाबायदि समाव 25 निफ्राय 27 डिग्री सेल्सियास सोलियोमोन। नाथाय बे बोसोराव दिल्लीयाव जोबोद थाबैनो बोथोरा जोबोद गरमसिम महर लादों, जायनि थाखाय दिल्लीयाव थानाय सुबुंफोरा गोबां गरमजों भुगिनांगौ जानानै फैदों। बेनिखायनो IMD एबा बोथोर बिगियाना दिल्लीनि थागिबि सुबुंफोरखौ बांसिन दै लोंबाय थानो थाखाय खावलायदों आरो बे साननैसो हिट वेभनि थाखाय 12 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम सान्दुङाव ओंखारनायनिफ्राय गोजानाव थानो बोथोर बिगियाना खावलायहरदों। गुवाहाटी साउथ कामरुप सनातली ओनसोलाव पुलिसनि मोनसे गिदिर अपारेशनाव 5 किडनेपार्सफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हायो। एरेस्ट खालामजानाय 5 मानसि लांखारग्रा किडनेपार्सफोरनि मुङा आबु जुबेर आखान, साजिद आली, हायदार आली आरो राकिबुल आमीन होनना सिनायथिनाय जायो। बिसोर 5बो दायो पुलिसनि कास्टडियाव दं। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बिसोर गोबाव समनिफ्रायनो मानसिफोरखौ किडनेप खालामबाय थाबोदोंमोन। थिग बेबायदिनो सानिदुल आली मुंनि सुबुंखौबो बिसोर गंसे सुइफ्ट गारिजों फैनानै किडनेप खालामना दिखांना लांदोंमोन आरो किडनेप खालामजानाय सुबुंखौ हगारनो थाखाय गोबां रां दाबिदोंमोन। नाथाय रांखौ मोनैयाव हाग्रायाव लांनानै सानिदुल आलीखौ बिसोर गोबां बुदोंमोन। बे समावनो नुनमाटी पुलिसा जाथायनि सायाव गोख्रों एक्सन लायो आरो बिसोर 5 किडनेपार्सफोरखौ हमनो हानाय जायो आरो किडनेप खालामजानायखौबो मोजाङै रेस्किउ खालामनाय जायो आरो पुलिसा किडनेप खालामनायाव बाहायनाय कारखौबो जब्द खालामनाय जायो। जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनदों। आसामनि नगाव जिल्लायाव 2 सिखाव दाखुटिफोरखौ पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों हमनो हानाय जायो। नाथाय 3 सिखाव दाखुटिफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो हायो होनना पुलिसा फोरमायना होदों। मख'जाथावदि थांनाय 23 एप्रिल खालि नगावनि मरिकलं ओनसोलाव माखासे सिलाय लानाय दाखुटिफोरा डक्टर रन्जित सयकियानि न'आव हाबनानै गासै न'नि धोनफोरखौ लुथिना लांजोबदोंमोन। लोगोसे डक्टर रन्जित सयकिया आरो बिनि बिसिखौबो गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामना गालांदोंमोन। बे जाथायनि उनावनो पुलिसा गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदोंमोन आरो बिसोर 2 दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमनो हायो आरो 3 दायनिगिरिफोरा खारग'लाङो होनना मिथिनो मोन्दों। बिसोर हमजानाय दायनिगिरिफोरजों लोगोसे पुलिसा 45,000 रांबो जब्द खालामनो हायो। बारग'लांनाय दाखुटिफोरनि सायाव दासिमबो गोख्रों इनभेस्टिगेशन सोलिगासिनो होनना पुलिसा फोरमायो। जोबनायाव गोबां नायगिरि बिथांमोना आं भिडिअ बानायनायाव बबे माइकखौ बाहायो बेनि बागै गोबां सोंहरबाय थायो। बेनिखायनो आं बाहायनाय माइकखौ नोंथांमोननो खोन्थाना होनो सानदों। आं बया M1 माइकखौ बाहायो, जाय भइस रेकर्ड खालामनो थाखाय जोबोद मोजां। आं बया M1 माइकखौ भइस रेकर्ड खालामनायाव बाहायो। बेयो जोबोद मोजां माइक जों इउटिउबारफोरनि थाखाय। दामाबो 1000 नि गाहायावनो फैयो। नोंथांमोना नोंथांनि मबाइलाव बे बया M1 माइकखौ कानेक्ट खालामनानै भइस रेकर्डिं खालामनो हागोन। बे बया M1 माइकनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डिस्क्रिप्शननि लिंकआव थुनानै फ्लिपकार्टनि गेजेरजों बे बया M1 माइकखौ बायनानै लानो हागोन।